लोगोफोर आङो ना माइ फाननानै आइफन लानो सानदोंमोन मानसिफ्रा बिदि आइफन लानानै देखायना आइनायाव भिडिअ बानायो रिल्स बानायो ओमफ्राय आंबो देग्लाय सानदोंमोन आरोना माइ फाननानै नै बिनो जाना दुब्लिया आइफन लानो सानदोंमोन गैया माइयानो खामस्लाजोब्बाय अखा हायैजों ओइ दाखालि नै दामानिसो अखा होगासिनो दङ बेखायनो आं लोगोफोर आइफन मोननाय नंला खोमा 1 लाखनि लानो नायदोंमोन आङो नहीं लोग कहाँ से आते हैं आङो बेसेबां लायो जायखिया माइ फाननानै गासिबो फाननानै ओंखाम जालाफानो उदैखौ सुथेनानैबाबो लानो नायदोंमोन आं आइफन सुथेनानैबाबो लानो नायदोंमोन आं आइफन नै माइयानो माबायदि खामखो नै सेस खामलाजोब्बाय एसे आइफन मोनो आङो मालाय सिमां नुगलायनायखौ सानफ्रामबो सिमां नुयो आं आइफननि मालायफोरा जि आयनाफोराव लानानै रिल्स बानायनो गैया मायानो जायानो बेफोर आंनि गासिबो जाय आंखौ लायो बिनो सम्पतिखौ मोनलाजोबगोन गासिबो